बे समाव जोङो सोब गोग्गाथावनाय होननानै जों साननानै लानो हागोन। मानोना जोंनि पर्बतझरा मण्डलनि सिङाव जोङो बनेन्द्र कुमार मोसाहारि बिथांनि बिथोन बादियै दा साराथ' जोंना गोबां बिबान दं, बिथांनि बिबानखौ जों बुंनानै फोजोबनो हाया जानानै दं। दा थिग फैबाय थानाय बिसायख'थियाव पर्बतझरा 1 नं बियाबनिफ्राय सारा बिजाथि महरै गसंगोन। बेखौ लोब्बा लाखिनानै सारा थांनाय ईदनिफ्रायनो मुसलमान बिथांमोननो जों सारि होबोदों, सारनि निजेस्व गावनि पकेटनिफ्राय खरस खालामनानै। आरो थिग बेबायदिनो थांनाय बैसागुनियावबो जोङो 2000निबो बारा बर' दख'ना होदों, 1000निबो बारा जोङो राभा दख'ना होदों। थिग बिदिनो होयै होयै गेजेर जराव जोङो दैज्लां सफैदों होननानै सारा जोंनो पर्बतझरा सिङाव थानाय जेसेबां भट केन्द्र दं बेयाव 100निख्रुइ बारा करि जोङो साथाबो होबोदों। आरो साथा होनायनि उनाव जोङो सारखौ बुंनायलाय सारा गावनि निजेस्व पकेटनिफ्राय खरस खालामनानै मुसारिबो होखांबाय। मुसारिया जोंनि फेमिलि हिसाबै 10,000निबो बारा जों मुसारि होखांबाय। आरो दिनैहाय फैयै फैयै जोङो सारनि बिथोन बादियैनो दिनैनिफ्राय जोङो 25-26 तारिखनि गेजेराव 11,306 11,306टा फेमिलिनो जोङो बर' फेमिलिफोरनो, जोंनि बिजेपि दोलोनि फेमिलिफोरनो जों बर' दख'ना 2,500निबो बारासिन दख'ना जोङो होगोन। आरो राभा बिथांमोननोबो जोङो राभा दख'ना होगोन, आदिबासि बिथांमोननो आदिबासि दख'ना होगोन, आरो गार' बिथांमोननो जोङो गार' दख'ना होगोन। आरो बेबायदिनो राजबंसि बिथांमोननोबो जोङो पातानि होगोन। बेबायदिनो पर्बतझरा बियाबनि सिङाव थानाय जेसेबां जाथि जन'गस्ति दं, जोंनि बिजेपि दोलोआव दा 11,306टा फेमिलिनो जोङो गासिबो जाथिया जे न'खर दं बे हिसाबै जोङो दिनैनिफ्राय मोनसे मुसाहारि बा बनेन्द्र कुमार मोसाहारि बिथांनि बिथोन बादियै जोङो दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनिफ्राय जागायनानै जोङो 25 आगस्तनि गेजेराव बे 11,306टा फेमिलिनो जोङो गासिबो गावबा गाव हारिनि गाननाय जोमनाय बा बर'नो दख'ना, राजबंसिनो पातानि बेबायदि होनो थाखाय जों थिरांथा लादों। दा दिनैनिफ्राय बिजिनेसा आराम्भ जाबाय। बेयो जोङो गोरायै बुंनो हागोन, जोङो नंगौ जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ UPPL आरो बिजेपि दोलोजों जोङो जथाय सरकार, नाथाय माखासे बिथिङाव जोङो सरकारनि आसनिनिफ्राय जों बन्सित जादों होननानै जोङो बेखौ बुंगोन। आङो बिसेसकरि पर्बतझरा मण्डलनि गाहाय नेहाथारि हिसाबै। खिन्थु दिनै जोंनि बे पर्बतझरा सिङाव थानाय गासिबो जेनाखि अनसुंथाइ जोंनो फिसा जोंनो अनसुंथाइ सारा होबोदों, बियो खुनु दिनबो खुनु रावनिबो गभर्नमेन्टनि थाखाय थाइसे थाखा जोङो मोननानै होनाय नङा। बियो मुसाहारि सार, जों जायखौ क'क्राझार जिल्लानि लेङाइ आफादगिरि बिजेपि दोलोनि आरो नेशनेल काउन्सिलनि सासे सोद्रोमा आरो क'अर्डिनेटर कमिटिनि सासे सोद्रोमा, बिथाङा फैगौ बिसायख'थियाव गावनो केन्डिडेट हिसाबै बा बिजाथि महरै गसंगोनखाय गावनि निजेस्व पकेटनिफ्रायनो लक्ष थाखा खरस खालामनानैबो दिनै बे 11,306टा परियालनो जेसेबां अनसुंथाइ होदों बेयो गावनि पकेटनिफ्राय होदों। दा बियो खुनु गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो जोङो रेहाय मोननानै होनाय नङा बा अनसुंथाइ मोनना होनाय नङा, बियो बेक्तिगत गावनि पकेटनिफ्रायनो होनाय। साननैसो उनावनो जोंना पर्बतझरानि सिङाव थानाय दिबितला बिसिजिसिनि सिङाव जोंना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगोन। दा बे बिथाङा ओरैबायदि मोनसे जोंनि बे बिजेपि दोलोनि बा बिजेपि न'खरखौ दिनै खोनाहैनानै ओरैबायदि उत्सब जादों। दा बेखायनो फैबाय थानाय दाननि 24 बा 25 अक्ट'आव थि जाबाय। दा 24 नङाबा 25 अक्ट'आवनो सारा फैगोन। बे फैनाय हिसाबै पर्बतझरानि सार्थनि थाखाय, पर्बतझरानि गोबां, दिनैहाय आङो बे जिनिसखौ बुंथिला, फैबाय थानाय दिनाव नोंथांमोना निस्सय बिराद मोजां आसनिखौ सारा फोसावलांगोन। आरो बे जोंनि समग्र पर्बतझरा एलेकायाव जे जिनिसखौ दिनैसिम बिटिसि गभर्नमेन्ट जाजेननायनिफ्राय 17, 18, 20, 22, 23 बोसोर जाबाय, दिनैसिम रावबो बुंफेराखै बा रावबो बे जिनिसखौ माने गोसोखांफेराखै, बे जिनिसखौ फोसावनो फैगासिनो दं। बेनिखायनो दिनै नैबे चेनेलनि थ्रुयैनो आङो गासिबो पर्बतझरानि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे बै दिनखालि लोब बाहागो लाहैनानै बै
गिबि मन्थ्रि फोसावलांनायखौ जाहाथे बयबो बरायो आरो बयबो आजावगोन होननानै आङो खावलायनाय थाबाय।